दुखुनांथावना ससियेल मिडियाआव दिनै गोबां गोसारदों आरो बेनि दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय। बर'नि गुबै दामजु खाम सिफुंनि सायाव जा मोनसे न'खरनि गोथार जुलियाव जा आवाथि सावनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बियो गमामायैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जे बर'नि मोनसे बे दोरोङारि दामजु, बेनि सायाव जे मोनसे अन्याय आरो जों खुलुमबाय लोगोफोर। मोनसे गामियाव दामजु खामाव अर सावनानै आवथि जलायदों मोनसे हाबायाव। दा जोबोद लाजिनांथाव, बे दामजु खामाव जे अर लगायनानै हाबासालियाव हाबा फाथिदों बा आवथि सावदों, बेथ' मोनसे लाजिनांथाव जाबायलै। आंथ' लाजिनांथाव मोनखाबाय। जोंनि बर' हारिनि मोनसे ट्रेडिसनेल बा जोंनि दामजु खाम, सिफुं, सेरजाखौ जुदि सावनानै हाबा फाथिनो हमबायब्ला, साननैसो थानानै दख'ना, गामसा, आरनायखौबो सावनानै हाबा फाथिनो हागोन माथो। जोबोद लाजिनांथाव। आं जोबोद दुखु मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेरजों बेफोरबायदि जानला मानला जानला मानला, बबेबा आरनायखौनो जोंहा गामसा माबा बानायना गामसा बानायनानै गाननाय। गामसा गाननायाथ' जोंनिनो नियमखा, जोंनि आरनायनि गामसाथ' दोनखायो। जों गुबुन हारिखौसो नुदोंमोन, माने आरनायखौ माबा गस्लाबो बानायबावदों, सोरबा सोरबा लेडिस मानसिनि गस्लाबो बानायबावदों। साननैसो थानानै माबा माबिसो ओंखारसिगोन खोमा। आंथ' बिराद लाजिनायसो मोनबाय। दा जेरैबायदि माने बेफोरबायदि दामनाय देनायफोरखौ हाबासालिफोराव बेफोरबायदि सावनानै आवथि सावनो मोनामोन। एक्सुवेलि बन्थ' दोनखायो, आवथि सावनाय मोनसे जोंहा माबा दोनखायो। दा बेफोरखौ माबानो गारनानै मा उल्था नियमसो बानायलायबाय। हाबाथालियावनो माने दामजु धल खामफोरखौ सावनानै हाबा थिलियाव माने माबा खालामदों। दा बेयो लाजिनांथावथाव बाथ्रा जाबाय। बा जोंनि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौबोथ' सावनानै जों हाबा फाथिनो हासिगोन माथो। बेफोरबायदिबालाय आरनाय गामसाखौथ' जों सावनानै बबेबा फिदिंलाबायनानै माथिबा माथिबा जोङो सिला बिर होनोसो हासिगोन माथो। ओरैबायदि आं सानबाय। दा नोंथांमोना नायनानै ला। बेखौथ' आंल' गाज्रि मोनाखै, गोबां ससियेल मिडियायाव गोसारगासिनो, बबेबा निउसाव गोसारगासिनो, जोंनि दामजु खामखौ सावनानै आवथि सावनानै हाबा फाथिबाय होननानै। दा बे गामिया बबेनि गामिनि जाम्बा जाम्बिफोर जाखो बियो बे दामजु खामखौ सावनानै हाबासालि माबानाया? नोंथांमोना जुदि मोनथिग्रोबा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दा गाज्रि मोननाङा बुंनायनि थाखाय। जों बर' फिसा हिसाबै, बर'नि ट्रेडिसनेल हिसाबै जोङो बेखौ एसे सेभ खालामनाय जादों, नोंथांमोनानो मिथिखायो। ओमफ्राय निउसखौ नायनानै लाबानो जाबाय, बबे गामिनिमोन मानिमोन, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरथार दे। ओमफ्राय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामदो। बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै एसे फोरमायहरलायदो। थ' thank you so much. Kokrajhar, Udalguri, Baksa, Chirang, Tamulpur गासैनिबोसिम गोजोननाय थाबाय, नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय। गामिखौ लोगोसे नोंथांमोननि नामखौबो फोरमायहरनो दाबावसै दे। भिडिअखौ नायग्रोनानै ला। जोंहा निउसाव मोननैसो नुनो मोनदों, बेनिखायनो आं सेयार खालामना होनाय जाबाय। आंनो सासे आयंआ सेयार खालामहरदों नैबे भिडिअखौ, आयं जानाय हौवा मानसिसो आरोना। दा बेनिखायनो नोंथांमोननि सेराव सेयार खालामना होबाय। दा नायग्रोनानै लाबानो जाबाय। बे आवथि सावनाया गाज्रि जादों ना मोजां जादों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। नायग्रोनानै ला निउसाव। खोथाखौ बुङा नंदोंमोन, नाथाय बुंनाय जानोसै, बुङाबाबो जाया। माने नायनानै ओरैनो थानो हायाखै आरोखि। जेखि जाया आं बुंगोन, सोर जुनादनि आइडिया बेलाय? सोर मोसौ जुनाद बोरमानि आइडिया खाम सिफुंखौ बिदि सावजायो हा? खाम सिफुं सावनानै बहाबा हाबा होफेरनाय नुदों नामा? दुलाराय बर' हारिमु आफादा बेनि सायाव एफआइआर होनांगौ आंनि मथैबा दे, थाबैनो एफआइआर होनांगौ। जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिग्रा खाम सिफुं बेखौ सावनानै बेबायदि खालामनाया इनाय जादों। आरो जाय खालामग्रा, जायनि आइडिया, जाय न'खर, बेबो निमाहा बिनांगौ बर' हारिनाव आंनि मथैबा दे। दा गावखौनो डेभेलप जाब्र'नाय मोन्दोंमोन नामा? खाम सिफुं सावनानै बे हाबा होजायो? फाग्ला फाग्ला। आं खिन्थु गोसोखौ एसेबो मोजां मोनाखै बेखौ नुनानै। नोंथांमोनहासो माबायदि मोन्दों? अबयसे सोरबा रंजानो हागौ, मोजां मोननोबो हागौ, खिन्थु बे मोजां मोनजानाय बुस्थु नङा, रंजाजानाय बुस्थु नङा। बे एकदमबारे बिखा खामथावथाव बर' हारिनि आं हारिमुखौनो सावनाय बायदि मोनदों आरोखि। नाङा, बिदि खालामनो नाङा आरो जों बिदि खालामनायखौ एलाव होनो नाङा। निमाहा बिनांगौ हिनजाव गोदान हौवा गोदान, लोगोसे हिनजाव गोदान हौवा गोदाननि न'खर रायजो राजा बेनि सायाव निमाहा बिनांगौ। आरो आंनि गले गले रिकुवेस्ट, बर' हारिमु आफादा बेनि सायाव गोख्रोङै मोनसे आयेननि बेब'स्था लानांगौ। बर' हारिनाव नोंथांमोना निमाहा बिनांगौ जायफोरो बेबायदिखौ मावदों। बबे बिखाजों बबे गोसोजों माबोरै नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हाखो? आसरित, एसेबो माबानाय साननाय सोमजियासै नामा गोसोआव? जाय बुस्थुखौ जोङो खुलुमगोरो, खुलुमनानैसो दामो मोसायो, फुजा होलायनानैसो दामो मोसायो, बे बुस्थुखौसो सावग्रासो खालामो आरोखि। खिन्थु आं एसेबो मोजां मोनाखै दे। दुलाराय बर' हारिमु लोगोसे जोंनि माहारि आफाद नोंथांमोना आं सानो बेनि सायाव माबा मोनसे गोख्रों राहा लानांगौ। नङाबा बेबायदि हारिमुखौ लाजि फोनांनाय आरो दुखु नांहोनाय जाथाय माब्लाबा जाबावगोन। आरो बेबायदिनो सोरबा गले गले जोंखौ लाजि फोनांबाय थागोन आरोखि। जेखिजाया आं बारा गोबाव बुंला। जाय जाय बिथांमोना बेखौ नुनानै जोबोद मोजां जादों होनलायदों, बिथांमोनाबो आं सानो एसे सानफिननांगौ आरो निमाहा बिनांगौ। मानोना जों बेखौ खुलुमोसो फुजियोसो। जोंनि हारि हारिमु अदेबानि बर' हारि आरो बर' हारिमु थांनानै थानायाव बे खाम सिफुं जथानि जोबोद बिहोमा दं। अन्नानै रावबो बेखौ बिब्दि दा खालाम आरो बिब्दि खालामनायखौबो जोङो लाइ होनो नाङा। जों जिबनाव माब्लाबाबो रावखौबो सापर्टबो होनो नाङा, लाइ होनो नाङा। एसेनोसै आंनि बुंनांगौआ बेनोसै। अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय गाइस, बेखौनो बुंनो सानो बेफोरबायदि नियमखौ जोङो स्टप खालामनांगौ। बेफोरबायदि नियमा जोंनाव सोलिना थायोब्ला जोंहा बर' हारिनि मान सनमानाबो गैया जालांगोन। साननैसो थानानै बहाबा माबा माबि बेफोरबायदिनो जालांगोन। बर'फोरा बेफोरबायदिखौ देखायजेनोब्ला गुबुन हारियाबो जोंनि बेफोरबायदि ट्रेडिसनेल बा दामजु बा खाम सिफुं बेफोरखौबो गोबां मान गैयै बायदि खालामनो हागौ। दा बेनिखायनो बेफोर नियमखौ जों गारदो। सोरबाफोर बबेबा गामिफोराव नियम दोङोब्ला धलफोरखौ सावनानै बेफोरबायदि आवथि जालायनाय नियम दोङोबा थाबैनो गारनांगौ। बेफोरबायदिया मोजां नङा दै लोगोफोर। गाज्रि मोननो नाङा बुंनायनि थाखाय दे, गाज्रि मोननो नाङा। ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबावसै। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। Thank you so much. आङो ससमाखौ मानो लाग्रा जादों मिथिबायना? आंना मेगना एसे एसे बोरैबा मोनग्रा जादों आरोना, केमेरा नायनो हायो, मोदै गग्रा जादों, बेनिखायनो आं ससमा लादों। मेगना आंना एसे बोरैबा केमेरा नायबाय थाबा मोदै गयो, माने ब्लार नुयो आरोना। बेनिखायनो एसे ससमाखौ लाग्रा खालामदों आरोना। होमबानिया बारा पावारा मेगनाव नाङा नालाय, लाइट्सफोराबो माबाफोराबो सान्दुंफोराबो नाङा नालाय, बेनिखायनो लानानै भिडिअ बानायग्रा खालामबाय आरोना। मेगनफोराबो एसे सेफ थागोन अब्लानिया। भिडिअ बानायबा बानायबाल'सो लायो आं, ओरैनोथ' लाखाया ससमा। आं गाहाम नाङा, मोजां नाङा, भिडिअ बानायबा बानायबाल'सो लायो आरोना ससमाखौ। दे बिदिब्ला, बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। ओमफ्राय गामिखौ, डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना फोरमायहरदो, बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदो। दे, बाय बाय।